नैबे UN स्कुल आं क्लास 10 सिमखौ बेयावनो फरायदोंमोन गोदो नैबे जाबाय बिशाल क'क्राझारनि बिशाल बियो क'क्राझाराव जेसेबांनाखि शपिं मल दंमोन ना जै बिशाल फैनाय लोगो लोगो गासिबो डेट जाजोबखादों थ' हेल' गाइस गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बयखौबो बराय बावहरनाय जाहैबाय थ' आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं थ' आं दिनै मोनसे जायगायाव थांनो नागिरदों आरो नोंथांमोना दा मिथिगोन आं मा जायगायाव थांनो नागिरदों सानैसो लोगोफोर दंबोयो आंखौ नेगासिनो आं दा बेयाव थांग्रोनो नागिरदों आरो बेनिफ्राय बिसोरजों लोगो हमनानै डाइरेक्ट थांसै लकेसनाव जों बहा थांनो नागिरदों थ' नोंथांमोनाबो नायलांबाय था भिडिअआ एसे इन्टारेस्टेड जानो हागौ आथिङा आं गोजौआव गैया नंबावदोंमोन आं दा नै फ्लाइअभार मोनफैबाय ओमफ्राय बिसोर फ्लाइअभार बारनानै बैयाव नेगासिनो आरो आंखौ ओमफ्राय आं थाव सोनानै बिसोरजों डाइरेक्ट लोगो हमहैग्रोसै कर्नारिंआव बारा खेला जाला आंना टायारा जाला माथो बिसोर बेयावनो फैखाबाय आं थाव सोना लाग्रोनि र' हाय बुं हाय गाइस जै बाबा बिस्वकर्मा माने गारि गोदान आरो बियो Oh my god जोंना ओरै स्टानार बय दं र' आयोलै गारिया बिदि स्मुथ जायो distablay गारिफ्राबो माने आंनि गंनायखौ सालायनानै बिदि हेन्डेल गोजौफोरखौ सालायबाना बिराद कम्फर्टेबल मोनो आङो रेस बैनिफ्राय र' Bye. मानि जों ओरै बावखुंग्रि साइडजों फैदों आरो जायगाखौ मोनथारसिगोनानो लकेसनखौ बारा गोजान गैला नैबेजों थाबाय बावखुंग्रि ओमफ्राय ओरै दिरबिल थांनाय बे लामा सिदा हाजोजों थांनाया बे लामा आरो नैबेयो बावखुंग्रिया बेलाय नै
जायगाखौ मोनबायानो नै जायगाखौ मोनफैबायानो नै बेनो जायगाया माने बिराद साइलेन्ट आरो बे जायगाया बेयाव जेनिबो गारिनि थांलाय फैलाय जाया बेयाव आं मानो फैदों नोंथांमोननो दा दसे उनाव खिथागोन बिदि नङा सेसमोन दानो थ' गाइस माने जों फैनाय लकेसना बेनोमोन आरो नैबे बावखुंग्रि हाजो खाथिनो ओरै बावखुंग्रि थाबाय ओमफ्राय ओरैजों सराइखेला थाबाय आरो सराइखेलानिफ्राय फैदों जों ओरै ओमफ्राय लागायना हो माने जों फैनायनि मेन रिजोना जादों बेयाव एसे स्टान्ट प्रेक्टिस खालामफैदों आरो सासे लोगोआ आंथ' रोङा आंथ' बेयाव बिदियाव आं आवगायाबो रोंखाया आङो बेनि थाखायनो गिनानै आं आवगायखायाखै आरो ओमफ्राय सासे लोगोआ होबाय थादों आं नोंथांमोननो देखायगोन नोंथांमोनाबो नायनो हागोन बेनो आरो जों जास्ट ओरैनो बरिं मोननानै लोगोफोर सानैसो खबर लानानै ओरै ओंखारलाबोदों आरो बेयावनो स्टान्ट प्रेक्टिस खालामफैदों थ' नायनो हागोन नोंथांमोनाबो दाबो दं बरिया माने दा प्रेक्टिसबो खालामखांबाय ओमफ्राय दा रिल्स टिल्स बानायगासिनो आरो बैयाव ओरै लाइनआव खालामनानै थ' बेनो बास जेबो गैया दिनै भिडिअ'आ ओरैनो जानला मोनलासो माने जों बरिं मोननायखायसो ओरैनो गारि लाना ओंखारबोलाबायखादों आरो थ' नोंथांमोना दिनैनि भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो आरो लोगोसे कमेन्ट खालामनो दाबावगाय नोंसिनि कमेन्ट फरायनो लुगैयो आंबो थ' दिनैनि भिडिअ'खौ बेखिनियाव फोजोबसै होमबा नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो आरो चेनेलाव गोदानब्ला अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव नोंथांमोननि बिराद सापर्टनि गोनांथि जाना दं नोंथांमोना आंखौ हाजासे सापर्ट हो थ' keep loving keep supporting love you all guys peace out जय बर' हारिनि जय दा थांसिगोन आरो जों ओमफ्राय लोगोफ्रा दावखोजोब्बाय आंना आं एसे लेट जालांबाय दिनैनि भिडिअ'आ जानला मोनला जाबायना गाइस माबायदि जाखो भिडिअ'आ एसे कमेन्ट खालामना खिथाहरदो गाइस साला tahu lah, esok